Ini amun sarana nimu sungguh, bila belanya hambai sini media no sengtina dah fokus kemana bagai. Nah ini di sengtini mau hekin nanti prasam saya kebang mak kering jaga wo nok sok so berabar bahan sok so mau heki election fibrum brum no sal beseng mau heki seng kakelai tonglah sini apa setina angkai kau ni nimu sungguh. Norok jotan no saimano, thangnai 2021 ni simi jepur TTADC hapanggo ti pramota fibrum simi kaisar abar bahan sok jagya. Kaishan nok bokok jagya, kaishan nok sok jagya. Fiaba tini obono praman, जे त्रिपुरा हास्तेबो BJP IPF ती गवर्नमेंट फाइमेन यागोला हाइने हाइतेसा जों दिनै अरा आबारनो खामनानै नांखा अबरा लुकुनि हामक्राय दिनै आबनो स्राय स्राय आं सासिनाय जों ताबुक ताइ टं गजां टंना नालिया नांखांगे बसकांगो जों साव बिसि फाइट खामन जों चेलेंज kai साव हाजि ताबुक नरक बसक जरतै जों सन्तास खायमान बसक जरतै भाइलेंस खायमान जों बो भाइलेंस जों थांनाय हायसि तमन नरक अ भाइलेंस स्टप खायमिया जों ताबुक ताइ पुलिस प्रशासन जों ताइ किनना थांया हायसि tong kesang tongani elkao tong kesang tongani hangkai kesang ke bom asine paithang kamu tini burle khaman ya golo tini kebang ma tini or lai thangka tini besek koidin tong burle khamai pai ma ya golo phia basung tini o jompui jalat 12 taka jore elkao kono violence kring man bai tini obono prothom bar sung oro big violence nu khaje sini rabar bagan so jomani abo ke bia sini YTF secretary central committee ni borong raju jomatia belaika bos hamung khai tong tangkrang ni bisingte tami kenang khaba थानचनी चबाव संजोतो ती प्रासर थानचन माने आबरे सिनि चालिया ओ जे थानचनी चबाव हिमै बबाग्रानो लगिर माने आबरे सिनि चाजिया तिनि अबन सुं प्रमाण मानखा ए जे खरचा खरनै अ जागा बीजेपी नि थेमरां तंगै र नर हुसके तंगदि नर बुफरजानि नर नि उपरेबो आक्रमण आबो सुं साइमेनि हाइसि कारण नंनो सुं अनेक नायखा अनेक टलरेट खायखा जुदिनो सुं within 48 hours नि बिसिंगो ए बरनो तिखैरि माय हांकाय पुलिस प्रशासन तिखैरि माय काय जों आबनो कुनो दिना फनो जों नगा आचुगै तंगलाक जों बसकांगो अबनि जवाब रनाय निरनाय जतो सिक्ला रक YTF रो अबनि जवाब रनाय निरनाय बाय इनसिन मोरदि किसा आनि बुमंग सुरज देवरमा YTF सेंट्रल कमिटि नि जेनेरल सेक्रेटारि मिया सारिगनो जों दिबर फुंगो फायै फाय लाइन खायै कलांखा जेतु बलनता खामथुं हनै फायफनो सारिगो 9टा हरि 9टा रो जों खबर मानखा जे अरो बागान हर नाङै दं हनै अरो आनि राबर दंगो एप्रोक्सिमेटली 1500 हाय दंगो खामगाताबो 1200 हाय बेलायनो दुखंजाक ताममाले जरि आनि थानसानि आं जे थानसानि जबाव हिम दंमाने न नाहारिनो बर बागान सखांगे अ बेलायनो सेलमो संसाक ताममाले आं बेलाय दुखु नांगो अमहाय बागान सलाय मारक नक सलाय मारक नक जों एकदम जाजागिया जे बीजेपी खायनारनिबो बागान दंनाय हिम आसा खालायो हायबनो जों अम खायना थांगिया अबनो कयनाय जत आमसाइनि लोकरावनो अमहाय हामिया जाया माने पोस्टफोर भाइलेंस ता खायथु बुनि नक बुनि राबा बागान ता सलायथु ताइ परनि दिनो जों शान्तिखे तंलायनांथु आसुनो हानि हाय ताकेसासिनि बेलाय खाखामा मिया हरो म कलेबारि बिसिनि आन्दाराव खबजागो अचिनि चिनि वारियर्स चिनि राजु YTF नि सेंट्रल कमिटि नि सेक्रेटारि बरंग राजुनि बागान और राबात बागान और प्राय 1200 राबात दङ राय दंमनि कमा प्राय इनिया हमपानो प्राय 10 बছর মতো রাখানাবো प्राय 7 বছর মতো রাজাক म हायनि हाय जों ताकसे पोस्टबल भाइलेंस हनि मानो बेलायबो खाखामनि कक जों एक्चुअली आं म सानाम जमासि म राबात रक सकलायै जों कुनफान मानानि खरै कारण जों र नुखा जे म हायके आसक एकटा ताम हनाय बनो बेलाय खाखामो म हाय राबात रक जों सकजाक हांकाय म कासे बरन लाइफ सकमा खलाय गाहायनि हाय जों नुगो जेटा इलेक्शननि परे जे काउन्टिनि परे जे बीजेपी र सगा गथन खायमानिया गलो म हाय बैनि नक राबात सागो बैनि नक सगो म हायमां जों पोस्टबल भाइलेंस नुगै दं म बेलायखनो साया म
जों वान सख्लाय दङ म একটা जों पदक्षेप मानानाय जेता अमहाय बिनि बागान सकनाय बिनि नक सकनाय अमरावनो किन्तु जों टलेट खायमाया तान बगै हिमाले चिन तिप्रा मथा जों कासिन साइ फायो पिस इन हारमोनि नारा नांनाय एरियाव शान्ति मान नारकनाय जों किन्तु अमहाय जारा थेमरांनावनो जों किन्तु जागानि मंगला अ थेमरावनो जों रुतु इफानो जों मा कारिनाय ताइ जों प्रशासन मन सानामो संग अ एरिया आमसायो महाय जे गतन आंनि दंमानि म सम्पूर्ण पुलिस प्रशासन बुकासे फेल होनि जों साइमान आर म आं ताबो ते कयना मुसुंलिया ताबो केसों ताबो जों डाइरेक्ट एक्शन से मुसुंसु तान बगै हिमाले महाय अमहाय एकटा सामुं सित्रा मनिबा ताइ क्रै कारण जों नगो चिनि अ तिप्रासारक निजिबाय निजि जे राबार बागान सकलायो जे नक सकलायिं दंमानि मंखा सबसे दुनियानि सित्रा सामुं अ थेमरावनि सामुं अबो किन्तु जों टलेट खायमांला आर चिनि अ जागानि जत आमसाइनि सबायजाक चिनि सुरज तिन ताखुक सुरज वाइटिएम जीएस चिनि ब्लक प्रेसिडेंट वाइटिएफ नि ताइ चिनि जत सिक्लारक सबायजाक जों म तिनि मानाय लेफेका कारण म चिनि एकदम तामने काइसा बेलाय सेलेमा सिंसा सामु आमनि बागै जों मा हानताय जिबन नायमांगला जों एकदम ताबो एक्सनाव थानाय जों पारा गुरिनाय जों एक्सनाव थांनाय जाखौ मा थांसिना मते उपाय किरिखा म लास्ट जों ताइ टलेट खायमालिया ब पारा हनजा सारबो म एक्चुअली आनि पाराबाय नांजाक दाथाय कलेज पाराने एकदम पाराबाय नांजाक अ जे गथन आंमनि अ जागा हंगाय हाइपेनो चिनि राजु चिन ताखु राजुनि पारां हंगाय दैमा बिसुव कलायो दैसिगामुक बिसुव कलायो हंगाय खुम्पैलुं पारानि बिनि मालिक हंगाय म अ जे स्पॉट हंगाके आनि पाराबाय नांजागबो